मैया उदांस्री न्यूज 24 न्यूज चेनेला सेथि गायसनथाइ सान फालिनायजों लोगोसे उदांस्री न्यूज चेनेलनि गाहाय मावखुलि बेखेवदों। चिरां जिल्लानि रुनिखाथायाव बोसोरसे आगोल जोनोम मोननाय उदांस्री न्यूज 24 न्यूज चेनेलनि बिगोमा हानजाया मैया सानसेनि हाबाफारिजों जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। गिबि हाबाफारि मावखुलि बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बिटिआर चिफनि ओएसडि आरो आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डॉक्टर सांग्राम ब्रह्म बिथाङा। नैथि हाबाफारि जोनोम साननि केक हानाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेसेनगोसा बिबुंथि लाखियो डीडी दूरदर्शननि गाहाय खौरांगिरि लोगोसे कक्राझार जिल्ला प्रेस क्लाबनि आफादगिरि मुस्रि प्रीतम ब्रह्म चौधुरी बिथाङा। गावनि बिबुंथियाव प्रीतम ब्रह्म चौधुरी बिथाङा उदांस्री न्यूज 24 न्यूज चेनेलनि सेथि जोनोम सानाव न्यूजनि गासिबो सामलायगिरि सोद्रोमा बिथांमोननिसिम हामलायथि बावनायजों लोगोसे फैबाय थानाय समफोराव रायजो राजाफोरनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनायनि नोजोरजों खामानि मावलांनो थाखाय खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लानाय एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङाबो उदांस्री न्यूज 24 चेनेलनि सेथि जोनोम साननि हामलायथि बावनायजों लोगोसे गणतन्त्रनि ब्रैथि स्तम्भनि बिथाखौ लाखिनानै खामानि मावनो हानायनि मिजिं खालामदों। हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लादोंमोन फारियै चिरां जिल्ला खौरांगिरि आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। जोबोद गोजोननाय मोनदों दिनैहाय उदांस्री न्यूज 24 बिनि मावख' दिनैहाय लानाय जादों आरो बे मावख'खौ बेखेवदों आरो बेजों लोगोसेयैनो बोसोरसे सिगां जोनोम मोननाय बे उदांस्री न्यूज 24 बिनि जोनोम सान बेखौ दिनैहाय केक हानानै फालिनाय जादों। बिनिनो दिनैहाय जा प्रीतम ब्रह्म चौधुरी जा सिनियर जार्नालिस्ट क'क्राझारनि बिथाङा बेयाव फैदों आरो दिनै जोंहा गोदाव मोसाहारि दङ जायनि दैदेननायाव दिनैहाय उदांस्री न्यूज 24 बियो जोनोम मोनदों। मिजिं खालामदों बे उदांस्री न्यूज 24 जोंनि नैबे ओनसोलाव थांनाय गोलाव समाव राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ, गेलेनाय बे गासैबो बिथिङाव जोंनि नैबे ओनसोलनिफ्रायबो बै फोथाराव मोजां मोजां खामानि मावनाय रोंग'सार मानसिफोर दंमोन। बिनि खौरांफ्रा बायजो मुलुगाव मालाबाबो फोसावजायाखै। जोङो जोंनि नैबे ओनसोलनि सुबुंफोरनि थाखोमानाय थानाय जेफोर गियान जेफोर हारोंथाय बेखौ जों दिन्थिनो सुजुग मोनाखैमोन। नाथाय पर्टेल निउसफ्रा दिनैहाय ओरैबायदि मोजां मोनसे हाबाफारि लाबाय थादों जेराव जोंनि खना खनला जानाय माखासे जाथायफोर सरकारि माखासे आसनिफोर बे आसनिफोरखौ दिनैहाय रायजो राजानि खाथियाव बोदलानानै होदों, लांनानै होदों आरो बेजों रायजो राजाफ्रा निस्सय सांग्रां जादों। समाजखान्थियाव, रांखान्थियाव, सोलोंथाइ बिथिङाव, गेलेनायाव बे गासैबावबो दिनै सांग्रां जानो हादों। बेखायनो मिजिं खालामदों उदांस्री न्यूज 24 फैबाय थानाय समाव जेरैहाय सुबुंनि उदांस्रि बे उदांस्रिखौ जाहाथे फारफ्रोम बिथिङाव लाबोनानै होफैनो हायो। उदांस्रिनि मिनिङा आं नैखौसो बुंनो नागिरदों जे फारफ्रोमबो बिथिङाव जोङो रोंखा राखा जानानै सोरनिबा दैदेनजानाय, सोरजोंबा दैदेनजानाय, सोरजोंबा सामलायजानाय बे जायाजासिनो जोंनि साफ्रोमबो सुबुङा गावनो गाव साननो हानाय, मावनो हानाय, खालामनो हानाय बेबायदि गियाननि सासे साफा बिगोमा जाथों आरो बे बिगोमासिम लांनो थाखाय बे उदांस्री न्यूज 24 रायजो राजानो जाहाथे बेखिनि साननाय, बेखिनि सानस्रि, बेखिनि सान्थौखौ लाबोना होफैनो हागोन आं मिजिंथि खालामो। जे मोनसे निउज पर्टेल बिनि बोसोरसे जोनोम गायसन सान दा दिनैहाय आङो बे उदांस्री न्यूज 24 निसिम गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय आरो दिनैहाय बिथांमोनहा बे बोसोरसे जानायनि मोनसे फिसायै गोदान अफिस खुलिजेनदों। बे अफिसा रुनिखाथायावहाय मेन बाजारावहायनो बानायदों। दा बे आं आसा खालामो बिथांमोननि जे बे निउसआ बे एरियानि ओनसोलनि माखासे जे अभाब अभिजोग माखासे जे इस्युसफोरखौहाय बे चेनेलनि थ्रुयैनो थिखांगोन आरो बे ओनसोलनि मानसिफ्रा लाब जागोन आरो मानसिफोरनि जे माबायावहाय आरो बायहेरायावहाय बे निउसनि गेजेरजोंनो
प्रसार खालामगोन होननानै आं आसा थिनाय जाबाय आरो उदांस्रि निउसआ बेबायदियैनो मोजाङै मोजां सोलिलांबाय थादों आं बेखौनो गोजोननाय जासिहरनाय जाबाय। सार फैबाय थानाय समाव नैबे जाखांफुनाय माखासे लाइमोनफोरा खौरां बिजोङाव खामानि जोबोद मोजां जोंनि जे बर'फोरनि गेजेरावहाय बारा बिदि गैयामोन नाथाय दा जों गोबां नुनो मोन्दों गोदान गोदान मोखां नुनो मोन्दों गोदान गोदान जे जाफुंफुनाय सेंग्रासाफोर जाय फरायनानैहाय एसे माने समाजनि मावनो होननानै फैनाय जादों दा आं बिसोरखौ बेखौल' बुंनो थागोन मोनसे आइडिया मोनसे इथिक्स थायो आरो बे इथिक्सजों लोगोसे मोनसे प्रफेसनेलिज्मखौहाय एकदम माबानानै लाखिनानै सोलिनांगोन आरो प्रफेसनेलिज्मा बिदि नङा दे बे माने मिडियाया बिदि नङा जे नों दिनैनो हाबबाय नों दिनैनो बिराद गोजौआवहाय थांगोन बे नङा बे एक्सपिरियेन्सजोंसो बे सोलिलाङो नों इसेबां फुराना जागोन नोंनि एक्सपिरियेन्सआ बारायलांगोन गोदान गोदान सानफ्रामबो मोनसे नोंनि लार्निं एक्सपिरियेन्स मोनसे जाहैबाय नोङो एभ्रि स्ट'रि माने एभ्रि निउसआ बे सासे खौरांगिरिनि थाखाय बे मोनसे गोदान माने साबजेक्ट गोदान बे एक्सपिरियेन्स आरो बेजोंनो जोङो बिराद सोलोंनो मोनो बिदि नङा जे जोङो माने फुराना जाबाय फुरानाया जोबोद सोलोंनांगौ बिदि नङा दाबो जों नुयो गोबां प्रग्रामफ्रावहाय बिदिनो प्रग्रामफ्रावहाय इभेन दा माने फुराना बिराद माने नामि एडिटरफोर बिसोरबो बेबायदि प्रग्रामावहाय बिसोर गाफैयो आरोखि बिसोरबो एटेन्ड खालामो बे एटेन्ड खालामनो नङा दि बिसोर माबानो सोरखौबा फोरोंनो नङा गावसोर सोलोंनो थाखायसो ओमफ्राय गोदानाबो एखमबा ओरैबायदि माने मोजां लिरनाय थेरनाय माबायाव बिराद मोजां आरो माखासे नोङो एसे मोनथिजानो लुगैदोंबा माखासे बे समाजनि प्रब्लेमफोरखौहाय जुदि मोजाङैहाय निउस हाइलाइट खालामोबा डेफिनेटलि नोंनि माने मोनलाय नोंबो फकासाव फैगोन आरोखि बे नैबेनि निउसआ माथो बे नैबे खौरांगिरिया माथो बिराद मोजाङै निउस खालामो नैबे माथो बिराद मोजां बिदि आरो माबा जाहैबाय जोङो सापस निउस फरायनाय एबा जाय माने बाहेरायावहाय जे रिपर्टार माने जाय फिल्डआवहाय रिपर्टिं खालामो बिसोरबो सोलोंनांगौ गोबां दङ जे निउसखौहाय जोङो माबायदियै जों एंगोलखौ मारै बोगोन एबा जों माबायदियै जों माबायदि भइस अभार होगोन बेखौबो जोङो सोलोंनानै जोङो माने सोदांनो हायो आरो एखमबा माने जों नुनाय मोनो जोंनियावहाय जे निउस फरायनायावहाय जास्ट निउस फरायलाङो नाथाय माखासे वार्डफोरखौहाय जोङो सोदोबफोरखौहाय माबायदि अबे समावहाय माबायदि गारनांगौ थ्र' खालामनांगौ अबे समावहाय अबे सोदोबखौहाय जों एसे लाखिनांगौ अबे सोदोबखौहाय एसे नरमै जों बुंनांगौ अबेखौ एसे खरायै बुंनांगौ बे जिनिसा जोंनि बे सोलोंनायसै आरो बिदि जों माखासे दा खालि बर'फोरनाव माने बर'फोरनिखौ आं बुंला जों एसामिस चेनेल एबा हिन्दीयावहाय जों बिराद नुनो मोनो ओरैबायदि हसि बुङो नाथाय आं सानोदि निउसखौहाय नों प्रेजेन्ट खालामनो थाखाय नों हसि बुंनांगौथ' माबा गैया दा जों सापट टेक फर एग्जाम्पल आं जेरावहाय दूरदर्शनावहाय आं निउस फरायो दूरदर्शननि निउसखौ जों नायोबा एखम्बा माबा खालामो निउस फरायनाया ओरैबायदि सिम्पोलै एकदम साइलेन्टलि माने निउस फरायो सापस राजा शर्मा इन्डिया माने टुडेआवहाय बे बिराद माने सिनियर मस्ट बिनि निउस फरायनाया ओरैबायदि आस्तेयै निउस फरायो आरो खोनासंनोबो माने जों खोनासंनो बिराद मोजां आरोखि जाहाथे बेबायदि जायो बेखौनो आं बुंगोन आरो प्रफेसनेलिज्म हाबनोबा माखासे जुदि जों कर्स लानो हायोबा मोजां डेफिनेटलि बे साबसिन जायो आरोखि कर्स फरायोबा जार्नालिज्म दा जोंनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावहाय बे कर्स गोदान गायसनदों दा बहायबो लानो हागोन जोंनि ओनसोलावहाय आरो